बोरमा सिथारदों जोंहा बोरमा फान्था मासे सिथारबाय बोरमा सिथारनायनि खारना जाहैबाय बिराद गोबावनिफ्राय मास मोनसे बारबाय सान्दुं दुंबाय थादों थानो सुख गैया बुक गैया आइखां बायखां जादों मानसिफ्रा माइ दुब्लियाव दै गैया अखा गैया माइया हाग्रा रज'बाय रानजोब्बाय दिनै एसे अखा हादों सान्दुङा गैया जादों थान्दा थान्दा मोजां जादों बेखायनो बोरमा मासे सिथारदों इसोरनो माबा होनानै दहाय होनानै अखा हानायनि सान्दुं दुंगानायनि बोरमा मासे सिथारनानै जानोसै होननानै बेखौ सिथारनाय जादों जादों नोंथांमोनहाबो जा बिदिखौ गारनो नाङा थान्दा जादों बोथोरा थान्दा जादों अखा हादों बार बारदों सान्दुङा गोमालांदों बोरमा जा बयबो खुसिजों जानानैबो गोजोननाय मोनगोन आदा खय केजि जागोन बे बोरमाया 5 केजि जागोन दां 5 केजि होमबाथ' सेरबा जाहां जागोन 5 केजिबा कय हाजारनि बायखो 3000नि बायदों होमबाथ' लाब जागोन बायदि मोनबाय आं 3000 बा बा दुरुङानो जि लामजालायगोन बा दख'ना दाजालायगोन दुरुङा नै दुरुं जादोंमोन गांसो जायै जायै दुरुं दंमोनदां गांसो बारियाव बेखायनो गांसो जानायाव दुरुंखौबो जाफादों नै दुरुंखौ बहनबाय नै जि जोम लामजालायगोन गोजौआव खानानै दख'ना दाजालायगोन कास्टमार सस्ता मात्र 200 টাকা किलो सस्ता कास्टमार आहक राय सकल नै थाव संख्रि बानलु होखाबाय सारायाव खेबसिन खर' नै गथायै जाग्राया रब्रा दा जाजोब ज' राननानै जागोन मा हारसिं गथायै जानो नागिरो नोंलाय दे रानलायनानै जायो उनाव लस जायो बोरमा बेदरखौ सुबाय दा आदा सुबाय कय केजि जाखो 5.5 केजि बेदर मोजां गोजायैनो बिबुबाद खर'बाद बा होनबाथ' बुरजा जाथारबाय गोसो गुदुं बिजाथिखौ लैहोर फैनानै जाफैनो खावलायहरनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय सुजुग सुबिदा होनाय जादों खम खरसायैनो मोनजागोन गोजोन्थों।